बैसागु बोथोराव मोसादाव रंजादाव गोदान बैसागु मेथाइनि शुटिंआ दिनैनिफ्राय जागायबाय। अमृत प्रडाक्शननि बेनाराव फैनो गोनां अनजिमा रामसियारि आरो अनेस मोसाहारि रोजाबनाय बैसागु बोथोराव मोसादाव रंजादाव गोदान बैसागु मेथाइनि शुटिंआ दिनैनिफ्राय जागायबाय। बे मेथाइनि फैनो गोनां मिउजिक भिडिअ'आव नेना बसुमतारी, संगिना बसुमतारी, दशरथ बर', अमृत बसुमतारी बिथांमोनहा गाहायै फाव खालामदों। नोंथांमोना 20 मार्च खालिनो अमृत प्रडाक्शननि बे बैसागु मेथाइखौ इउट्युब चेनेलाव नुनो मोनगोन। गिबियावनो गासै बड'लेण्ड रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। जों बे जि बैसागो मेथाइ लादों बे मेथाइनि नामा बैसागो बोथोराव मोसादाव रंजादाव। बिनिफ्राय जों बे भिडिअखौ अमृत प्रडाक्शन मोनसे इउट्युब चेनेलाव होनाय जागोन। जोंहा देंखोगिरिफ्रा जाबाय अनेस मोसाहारि आरो अनजिमा रामसियारि, फेमेलाव दङ अनजिमा रामसियारि। एक्टर एक्ट्रेसखौ जोंनो खालामदो, आं थाबाय, बेनिफ्राय जोंहा अमृत सार दङ, बेनिफ्राय एक्ट्रेसआ जोंहा नेना दङ, नेना बसुमतारी आरो संगिना बसुमतारी दङ। माब्ला हगारो? बेखौ जोङो मार्च दाननिनो 20 खालाराव जों आगारनाय जागोन। गासै रायजो राजाफोरखौ बे जाहाथे अमृत प्रडाक्शनाव थांनानै नोंथांमोना जाहाथे बे मिउजिक भिडिअखौ नायो, बेखौनो आं गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ खावलायहरबाय। अननानै सापर्ट होलायबानो जाबाय। दासिम नोंथाङा मोनबेसे मिउजिक भिडिअ लाबोखो बैसागुनि? बैसागोनि ओरैनो आं पार्सनेलि आं एक्टिं खालामनाया 3 जाबाय। बेनिफ्राय ओरैनो बेलेग एलबाम ओरैनो फिसा फिसा दं आरो ओरै जा मोनसे मिलियन भिउ थांनाय दङ जोंहा देरहासार नार्जारिनि। बे भिडिअआ जाबाय जोंहा बड'लेण्ड रायजोनि होननाय मोनसे आरो जोंगा मागा होननाय मोनसे, बेखौबो एसे अनसायदों। फिन बेफोरबायदिनो जाहाथे नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौबो अनसायो, बेखौनो आं आसा फारिना थाबाय। नोंथांखौ जोङो सर्ट फिल्माव नुबाय थायो, नोंथाङा बिराद गोसो गुदुं नामा? ओरैनोथ' कालसार लाइननिनो मानसिखा, उन्दै समनिफ्रायनो मोसाबोखानाय कालसार लाइननि मानसिखा, बेनिखायनो मिउजिक भिडिअ, सर्ट मुभि, फुल मुभि खालामनो बिराद गोसो जायो आरो गोसो गुदुं, इन्ट्रेस्ट दं आरो माने। दिनैनि शुटिंआव सोर डाइरेक्ट खालामदों, सोर? सोंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। जोंहा बे मेथाइखौ करिय'ग्राफ खालामदों जा अनेस मोसाहारि, जाय बे मेथाइनि देंखोगिरि जोंहा मेल पार्सननि जा अनेस मोसाहारि सारानो बेखौ करिय'ग्राफ खालामदों आरो। केमेरामेन डिअपिआ जोंहा जोंनि जायगानिनो बाक्सा जिल्लानिनो देरहासार आरो मिसन ब्रह्म सानै खालामदों। ओमफ्राय ड्रन एरियेलखौ खालामदों जोंना बिलिफां बर'। मेकआप आर्टिस्टआबो जोंना अनेस मोसाहारि सारानो खालामदों। बिथाङानो गासैजोंबो एभ्रिथिं माने। आंनि मुङा थरायना नेना बसुमतारी, आं बाक्सा निकासिनिफ्राय फैदों। मिउजिक भिडिअ बानायनाय नुनो मोनदों, मा मेथाइ दङ? बियो बैसागु बोथोराव रंजादाव मोसादाव होननाय गोदान मेथाइ। सोरनि प्रडाक्शनाव? बियो अमृत प्रडाक्शनाव। बे बोसोराव मोनबेसे भिडिअ फैगोन? आंना बे बोसोराव मोनसे, ओमफ्राय सिगां बोसोराव बानायखांबाय खामनि सोदोब नामनि, आरो बिनि सिगाङाव उन्दैयाव बानायदोंमोन खोमसिनि लामायाव आन्दायनानै होननानै मोनसे। बे बोसोराव मोनसेल' फैगोन? ओं। मा फरायगासिनो? आङो दा क्लास 11। मा स्ट्रिम? आर्टस लादो। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। देखियाजुलि बाथासिपुर हालामनि आबै सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन।
दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 970-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।